Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelaव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोङो थांनो नागिरदों सिमेन्ट सापरियाव गोथार खेराइ होनायाव। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। दा जायगायाव ओंखारनो बाजोबबाय, अट'आव जिरायबाय थानो लुगैबाय। फैदो नै मिराया। जोंनि आर'ज गाबखांनानै सारा रानदों नालाय बेयाव जोङो साना जाफैबाय। साना साहा लोंगासिनो जोङो आर'ज गाबखांना। 나고만 해요. 대박 잡아. 나고만.
नांबायमोन गोलै जाजोबो
गरमबा बिराद गरमथार दै मालाय जारौमोना दासो फैदो सिङाव जागासिनो ओमफ्राय जोङो दा एसे जिरायनो फैबाय आरो नों लादो मानि कार्ड माबा कार्ड लानांगौ इयाव बबेयाव ओइयाव ओंखाम मोनजायानो मिथिया बबेयाव लायनांगौ ओइयाव मानसिफ्रा होनदोंना दे होमबा लायनांसिगोन जोंहा ओंखाम जानो नागिरबाय नै बिनानाव सानैजों ओमफ्राय नैबे बिनानावखौ लोगो मोनलायबाय नै ओंखाम जानायाव हाबलायसिगोन आरो जोङो दा एबार नै गरमजों नोंसोरखौ लाहरगोन र' बिराद गरम ओंखाम सफैथ'वाखै नालाय ओंखाम जाग्रोनानै लानोसै जोङो ओंखाम नेनानै बिराद गरम गरमथार नै सफैसिगोन आरो एबार ओंखामा खुगायाव एबार सफैसिगोन आरो जोंनि खुगायाव एबार होख्लायसिगोन आरो गरमा गरम बिलाहि लाब्रा ओमफ्राय नारें जाखांनानै एबार जाहैलायसिगोन आरो सान्थिनो गोथावथारमोन ओंखाम ओंख्रि गासैबो गोथाव गोजा आरोना नोंथांमोना जादोंबा मोनथिसिगोन आरो गोथाव नंगौना नङा ना जाय जादों बिसो मोनथिसिगोन गोथाव मिरामिस माबा बिराद गोथाव माने बयबो जाफैदो मिटिङाव दंबाथ' जाखाजोब्बाय जानो हागौ ना दे थ'था जोंहा एबार मेथाइ जाहैलायसै मेथाइ जाहैनो बिनानावफोरा आंनो मेथाइ जाहैनो बरफ बेफारि जोङो दा थान्दा बरफ जासिगोन आरो जानो रोंला नै जाना फिसालाया बिराद मोसागासिनो गरमनि एसे थान्दा जिरायनानै दङ नै जाना बिब' हाम्फिया नै बिथिंजा दसे जिरायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै होनो थाखाय बाय ओइयाव दंमोन